बिमा दैया गोबाव बोसोर समनिफ्राय जेंना लाबोदों चिरां जिल्लानि 2 नं बुरिजाहार गामिनि थाखाय। आसाम रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब गामिफोरावबो दैज्लां बोथोर सफैब्ला भुटान हादर आरो अरुणाचल रायजोनिफ्राय थोंजोङै बोहैबोनाय दैमा दैसाफोरा सुबुंफोरनि गोबां खहा खालामबोबाय थाबोदों, जायनि थाखाय बोसोरफ्रामबो हालाय हाफाय जानो गोनां जाबोदों गोबां सुबुंफोरा। 100 नखरनिबो बांसिन रुजु-रुमु रायजो जाबोनाय चिरां जिल्ला थुक्राझार हालामनि 2 नं बुरिजाहार गामियाव दिनैसिमाव गासै गं 15 नखरफोराल' रायजो जागासिनो दंसै। नाथाय रुजु-रुमुयै नङा, गिलुं-गिलुंयैसो। जाहोना जादों बे गामि सेरजों भुटान हादरनिफ्राय थोंजोङै बोहैबोनाय बिमा दैया बोसोरफ्रोमबो नखरफा एफा खुरखाना लांगासिनो दङ। खौरां बिजोंनि सिगाङाव बे गामिनिनो सासे थागिबिया फोरमायो दि भुटान हादरनिफ्राय थोंजोङै बोहैबोनाय बे बिमा दैया बोसोरफ्रामबो 5-6 नखरफोरखौ खुरखायै गासै 15 नखरल'सै। बे बुब्लियावनो बिथाङा बुंबावो दि बे दै खुरखानायनि थाखाय होबथानो प्रटेक्शन सेन्सन जानायखौ खोनादों आरो जाफुंसारनायखौ हास्थायदों। बे गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोरनि समाव गोबां खस्थ' आरो गिलुं-गिलुं जानाङो आरो न' गारनानै राहा बादाफोराव थांनो गोनां जायो। बेनिखायनो गामिनि थागिबि सुबुंफोरा गावसोरनि गामि आरो न' बांनि रैखाथिनि थाखाय राहा खालामनानै होनो सरकारखौ खावलायहरदों। दैज्लां समावलाय हुलुस-थुलुस जाजोबोरा ओरै मोसौ बोनो ना बोरमा बोनो ना न'बो फायनो जायो। दा बेखौनो लुबैबाय प्रटेक्शनाव होनो। सेंसन जाबाय होननाय खोनादों। खोनानाया बेनो दिनै एसे गाबोन एसे गैया, दिनैसो फैनानै औवा सिमना गादों आरो। माबायदि प्रटेक्शन मोनो? प्रटेक्शना ओरैबायदि बान्दो गोरलै आफादल' होथ'नायसै होनदों, फोस्लाबनाङा होननानै आरोखि। प्रटेक्शन जायालाथ' थागोन, प्रटेक्शन जायालाबालाय थानाया। दा जुदि गामिया थायाबा बबाव थाहैनो सिन्था खालामदों नोंसोरलाय? बे रेलिखौनो जाहैनांबाय। हिंग्रिया सिगाङावनो जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ आं हामबाय होनो आरो बेयावनो जाफैनो हानाय साफ्रोमखौबो आं हामबाय होनो। जोंनि गोनाङा बेनो, बे दैया बिराद खस्थ', बिराद गिदिर दै देरनो नायफैयो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो, ओमफ्राय बेबायदि प्रटेक्शन जायाखै। जेन' बे प्रटेक्शना गोख्रैनो जायो। जों थांनाय बोसोरावबो रिलिफ थानांदों, गोबां खस्थ' मोन्दों, गोबाङै खुरखानानै थांबाय, बारि बागानफ्रा खस्थ' जालांबाय, माखासेफ्रा हनै बेबायदिनो खस्थ' बस्थ'जोंनो एसे एनै हा बायनानै खायसे थाबाय। ओमफ्राय जोंहा दा नै जा सिख्लाबसे हा दङ बेयावनो जों दा लुनानै थादों, आरो दा दैया फैबावोब्ला बेबायदिनो आरोबाव समस्याया जोंनिया जाबावगोन। बेनिखायनो जेन' बे प्रटेक्शना गोख्रैनो जायो होननानै जों सानदोंमोन, जायोमोनब्ला जोंनि थाखायबो मोजांमोन होननानै जों सानदों आरो। औ, गैखाले दैया जा खेबसे खुरबावोब्लानो जोंनि दैया जों दा बे दैनि थाखायनो जोंहा जानो लोंनोबो सान्थि गैया, न' बांफोरखौबो जों फोसाबनोबो गोसोआनो जाले, फिसा फिसौफोरखौ लानानै गोबां जोंहा सान्थि थानो गोसो दंमोन। दा दैनि थाखायनो नै बेबायदि सान्थि गोसो लानानै जों थानो हाया, बिराद असान्थि, दैयानो बहय बहय, माबोरै सान्थि जाबावनाय बिदि सानो, न' बांफोरखौबो बोरै फोसाबबावनाय, बेफोरबायदि साननाय दं जोंहा। प्रटेक्शना जायोमोनब्ला मोजां जागौमोन होननानै जों सानो आरो। बोसोरफ्रोमबो एफा एफा खुरबाय थायो। दा बेसेबां नखर दंबावो नोंसिनाव? दा 15 घर दंबावोदां। मा खावलायनो सानो गोदान सरखारनि? जों गोदान सरखारनि सायावहाय जों खावलायनाया बेनो, बे प्रटेक्शना जाथारनांगौ होननानै जों आसा खालामदों आरो, बेनो जोंनि खावलायनाया। सेंसन जाबाय होनदोंना? सेंसनाथ' जाबाय होनदां जानायालाय, दा इमारजेन्सि प्रटेक्शन जानो होन्दों, जागोन ना जाया जों दा मोजांबो बुंनो हाया, जालासो जाबायसै, बेनो आरो। बे दैया जाहैबाय आइ नदि होनो, जोंनि बुंनि गामियाव रायज्लायनायला निज्लाबो होनो, बुहुर दै होनो, डाइरेक्ट भुटाननिफ्राय फैनाय। ओरैबायदि फैयो बे दैया, कारेन्ट बायदि फैयो आरो बे गामिखौ धंस' खालामो आरो बे दैया। बे बोसोरावहाय ओरैनो न'खरब्रै न'खरबा, देग्लायहाय 8 न'खरा सिम गैलिया आरो बिसोरो, 8 न'खरा न'आनो गैलिया। दा नायदो नै बिदिनो खुरखालांजोब्बाय न'फ्रा, बेफोरबायदिनोसै, बिदिनो खुरनानै बोसोरफ्रामबो ओरैनो खुरनानै एफा गिदिर गामिया दिनैहाय 1 नाम्बार बै 2 नाम्बार बुरिजाहाराव हाथारनाया सिदु 15 घरल'सै आरो दा खारथारनांनाया, 100निबो गोजौ दंमोन सिगाङावहाय, बिदिनो आरो दा। ओमफ्रायहाय जोंनि गामियाथ' नाम्बार 2 बुरिजाहार जाहैबाय। ओमफ्राय बे दैनि थाखाय दानि सरखार गोदाना जेन बे प्रटेक्टखौ मोजाङै नोजोर लायो, मोजां नायहरनो,
बिनि थाखाय आरो जुदि बे प्रटेक्टना दानि बान्दो जानाया टेम्परारिब्ला जों गामियाव जोंनि साननायफ्रा गोसोफ्रा सान्थि जानाय नङा बेनो आरो बे गोदान प्रटेक्सनखौ जों खोनादोंल' दा जादों होननानैहाय जुदि जादों होननानै खोनानानैहाय जुदि जाब्ला जों बिराद दुखु नांबाय आरो जानानै खोनानानै जाथायनांगौ आरो बे प्रटेक्सना जुदि मा रोखोम जों बेखौ मिथिथ'वाखै आरो दासान्दि जों हालाय ओरैनो साननानै ला जोंबो बुरै जाहाराव गासिबो लेन्डलेस गोजा आरो हा गैजा रोङि गोजा जुदि आरो बे खुजाबावोब्ला थानो थाखाय जोंहा गैया सरकारा बेखौ बिनि थाखाय माबा मोनसे सुबिदा खालामना होयोब्ला आरो बे प्रटेक्टखौ एसे मोजाङै खालामना होयोब्ला साबसिनै जों गोसोखौ हामजानायखौ आरो सिगांनिफ्राय बुङोब्लाथ' सरकारनिफ्राय सिगांनिफ्राय मोनाखै नैबे थांनाय बोसोर 19आवहायला 15 घरा बिसोरो 95खौ मोन्दों आरो ओमफ्राय देग्लायथ' मोनाखै दासिमावबो मोनथ'वाखै आरो दानि सरकारा मोनथ'वाखै देग्लायहाय जों टेस्ट घर थादोंमोन 23 जन रिलिफ जानांदों आरो 23 जनावहाय ओरैनो 15 जनाथ' सेस जाखाबाय ओमफ्राय बाद बाखि माखासेया ओरैनो दै जिं जिङाव थालांबाय आरो बिदिनो नै ओमफ्राय बिसोरनि थाखायहाय दा लेन्डलेस बायदि जाहैजोबखाबाय गासिबो हां गैजाजोबखा बिदिनो आरो दैज्लाङावथ' जाखाबाय दै दिपनायनि सम फैखाबाय ओमफ्राय प्रटेक्सनाबो दासो खोनादोंसो बेबो मावबावाखैसो दा बे प्रटेक्सना जुदि मावो होननानै जुदि आदा सला जायोब्लाथ' थांजोबसिगोन खिन्थु बे प्रटेक्टखौ थाबैनो हरनांगौ थाबैनो जों खावलायो थाबैनो जानांगौ आरो मानसियाखौ लेबारखौ एसे गोबाङैनो थाबैनो सोनांगौ आरो मानसियाखौहाय जेन बनि आरो मानसिफ्रा जेन मावनानै जानो मोनो थाबैनो बनि मानसिफ्रा जेन आरो सान्थि थाफिनो जेरै दं दा बेबायदि जेन उनाव थाफिननो मोनबावो आरो बेबायदिनो खावलायहरनाय जाबाय